फेरेंगा बिथाङा सासे मेन्टेलियाम बिथांनि सोमोन्दै आं बुंनो थाङाखै दा बे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुङोब्ला बिथांनि सोंनाय फिननाया जागोन। दिनै जों बेयावहाय क'क्राझार जिल्ला वमेन सेल आरो इउथ सेलखौ दाफुंनानै लाबाय आरो जों बे कमिटियावहाय क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 ब्लकनिफ्राय जों गोख्रों मावथिफोरखौ मोननो हादों। दा बेखायनो जों आसा खालामो जे फैबाय थानाय समावहाय एपिबि राजखान्थि हान्जानि जानानै गोख्रोङै खामानिफोरखौ मावलांगोन होननानै मिजिंथिदों। मोनसे खोथा जाहैबाय आङो जिल्लानि नङा, आङो मिरुनि बिबानगिरि सासे आरो दिनैसिमबो जोङो बिजाथिनि सम्पर्कै सावरायनाय जायाखै। जोङो दायो ओरैनो बिजाथिफोरनिफ्राय जाय बिथांमोनहा इन्टारेस्टेड बिथांमोननिफ्राय जोङो आर'ज बिलाइखौ स्टार्ट खालामबाय। गसाइगाव जिल्ला हिसाबै जोङो दा 7 बिजाथिया आर'ज बिलाइ होदों, बेखौ जों मोननो हादों। नाथाय क'क्राझार जिल्ला हिसाबै जों मोनथ'वाखै, पर्बजरानिफ्राय मोनथ'वाखै आरो गुबुन गासै मोन 9 जिल्लानिफ्राय जों मोनथ'नाय जायाखै। इसु हिसाबै बुंनो थाङोबाथ' गोबां दङ। दा जोंहा बारग' एनडिबिफोरनि इसु दङ, मुंख्लं न'खरनि इसु दङ, बेनिफ्राय डेभेलपमेन्ट। दाथ' प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरिफ्राथ' बुंबायानो थादोंना जे 2 बोसोरनि गेजेराव जोङो बिटिसिखौहाय बा बिटिआरखौ सुइजारलेण्ड बादि बानायगोन होननानै बिथांमोनहा बुंसोलायदोंमोन, फोसावदोंमोन। नाथाय जों दिनैसिम नुनो थाङाखै बेफोरखौ। गोबां जायगानि लामाफोरा दा हान्थु बारजासिम हाखर जानानै दङ। बिथांमोनहाथ' बेफोरखौ नायस'नाखै। दा जोङो नुनायाव बेखौसो नुदों जे बिथांमोनहा सुइजारलेण्डथ' बानायाखिसै, नाथाय गावनि न'खौ हले बिथांमोनहा सुइजारलेण्ड मडेलाव बानायनानै लाबाय। फेरेंगा बिथाङा सासे मेन्टेलियाम बिथांनि सोमोन्दै आं बुंनो थाङाखै। दा बे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुङोब्ला बिथांनि सोंनाय फिननाया जागोन। जों खालि बे एनडिबिनि समस्याखौल' लानानै नङा, जोङो बिटिआरनि गासै थागिबि, गासै हारि माहारि बिथांमोननि जे समस्या, जोङो डेभेलपमेन्टनि खोथा बुंनाय लोगो लोगो बे गासैबो बिटिआराव थानाय हारि माहारिनि खोथायानो फैयो। जों दिनै सोलोंथाइ बिथिंनि खोथा बुंनाय लोगो लोगो बिटिआराव थानाय गासैबो हारि माहारिनि खोथायानो फैयो। लामा सामानि खोथा बुंनाय लोगो लोगो जों गासैबो बिटिआरनि रायजो राजाफोरनि खोथायानो फैयो। दा बेखायनो जोङो सानाखै जे माखासे जोङो एनडिबिनि माखासे इसुफोरखौ लाफानानै खामानि मावनो थाङोबाबो बेयाव जेबो जेंना फैनाय नङा, बेखौ आं सानो।